बे समाव मोनसे गोनां खौरांजों स्टुडिय'आव आं रमेन बर'। आसाम म्युनिसिपालिटी बर्डनि बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय। आसामाव गासै 80 म्युनिसिपालिटी बर्डनि 977 वार्डआव बे बिसायख'थिया जादोंमोन। बे बिसायख'थियाव एसजेपि बिजेपि जथाय दोलोआ 759 वार्डआव देरहासार जानो हादों। कंग्रेस दोलोआ 72 वार्डआव देरहासार जानो हादों आरो गुबुन दोलोआ गासै 141 वार्डफोराव देरहासार जानो हादों। बे समाव बयनिख्रुइ मख'जाथावसिन देग्लायनि आसाम म्युनिसिपाल बर्डनि बिसायख'थियाव आम आदमी पार्टीनि सानै बिजाथिया देरहासार जानो हादों। दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालजों दैदेनजानाय आम आदमी पार्टीनि सानै बिजाथिया देग्लाय आसाम म्युनिसिपालिटी बर्डनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। तिनिसुकियानि 11 नं वार्डनिफ्राय धीराज कुमार सिंह आरो लखिमपुरनि 14 नं वार्डनिफ्राय उदिता दासआ आम आदमी पार्टीनि जानानै देग्लायनि म्युनिसिपाल बर्डनि बिसायख'थियाव देरहासार जानो हादों। बिथांमोननि देरहासार जानायाव दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ बिथांमोननो साबायखर बावहरदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों जे आसामाव गिबियै आम आदमी पार्टीआ बिथा गायसनबाय होननानै बिथाङा फोरमायदों।